दुर्गा फुजा जा बोथोर बेनिनो महानबमि। दिनैनि बे महानबमि दिनाव जोङो जोंनि चिरां जिल्लायाव थानाय सिदली समस्थियाव थानाय सिङाव थानाय बे मन्दपफ्राव जोङो बेरायदों। खार'ना बेनो जे फुजा बोथोर होननानै बुङोब्ला बेयाव बबेबा हारि मोनसेनि खोथा फैया, बेयाव बबेबा मोनसे समाज मोनसेनि खोथा फैया। बेयाव गासैबो हारि माहारिया खौसेयै फुजाखौ सिबियो, फालियो। आरो फुजा होननानै बुङोबा मोनसे गोजोन खौसेथिजों लोगोसे बेयाव मानसिफोरनि लोगो हमलायनाय, नुलायनायनि मोनसे बियो जायखौ होनो मिलननि थलि होननानै बुङो। दा बेखायनो जोङो जिथु इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि सरकारा बेखौ बुंदों जे मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव सम मर्यादा, सम बिकासनि खोथा, समान मोनथाय, समान जौगानायनि जे बाथ्रा, दा बेखायनो जोङो मोनफ्रोमबो फुजा मन्दपाव बेरायनायनि खार'ना बा बेयाव दर्शन खालामनायनि खार'ना बेनो जे जोङो जायफोर जोङो सरकाराव दङ, जायफोर जोङो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ दङ, जों बयबो बै मन्दपफ्राव जुदि थाङोब्ला रायजो राजाफ्राबो मोनसे बे जों जे बे फुजानि गेजेरजों गोजोन खौसेथिखौ जों लुबैदों, जोंनियाव जिथु सान्थिया फैबाय आरो बे सान्थिया जाहाथे आरोबाव जोरसार जाथों, बिनिनो मोनसे मेसेज रायजो राजाफ्रा जाहाथे मोनो आरो बयजोंबो गावजों गाव मदद होलायनाय जाहाथे जायो। आरो जेब्लानो बे मदद आरो खौसेथिया थागोन, अब्लानो जोंनि गेजेराव गावजों गाव बिदा फंबाय सानलायनाय बे निस्सय फैगोन। आरो बे उद्देश्यआवनो दिनै जोङो बे मन्दिरफ्राव दावबायफैदों। आरो दिनैहाय आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय 10,000 खरि फ्राय जेराव जेराव राजुहुवा बे मन्दिरफोर दङ, मन्दपफोर दङ, बेयाव होनाय जादों 10,000 खरि। ओंथिया बेनो जे गोजोन आरो खौसेथिखौ लुबैयोब्ला दिनै सरकारनिफ्रायबो माबा मोनसे एसेब्लाबो अनसुंथाइ, एसेब्लाबो मदद जाहाथे माने होनायजों बे ओनसोलाव गोजोन खौसेथिया जाहाथे बाहाल थायो, बेनिखायनो बे राहाफारिखौ लानाय जादों। मिजिं खालामदों महानबमिनि बे दिनाव बयबो गोजोनखौ हास्थायगोन आरो गोजोनैनो बयबो थांनानै थानो हाथों, बेखौनो जों लुबैयो। সম্পাদক আদি কৰি আমাৰ কেন্দ্ৰীয়।